बेफोर इउनिक स्टाइलनि सर्ट ट्रिक्स एमएस एक्सेलाव बोरै बाहायो नोंथांमोन आं देखायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ नायना जुदि मोजां मोनो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दा बे चेनेलाव गोदान अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना थुदो होमबा भिडिअखौ जागायनोसै। फार्स्टआवनो नै आं इयाव मोनसे इमप्लय डाटा एन्ट्रि खालामना लादो। फार्स्टआवनो एन्ट्रि खालामना लाबाय। बेयाव जोङो मिस्टार एड खालामनो थाखाय जोङो मा खालामनांगोन कन्ट्रल 1 थुनानै कास्टमाव थांनांगोन। बेनिफ्राय जेनेरेलखौ रिमुभ खालामनांगोन। बेनि उनाव इयाव मा लिरनांगोन जोङो इनभार्टेड कमा ओमफ्राय मिस्टार स्पेस इनभार्टेड कमा @अके होमबानो जोंनिया माने मिस्टारा एड जाबाय। कन्टेक्ट नाम्बाराव जुदि जोङो +91 होनांगौबा सिलेक्ट खालामनानै कन्ट्रल 1 थुनानै कास्टमाव थांबाय। बेनिफ्राय एबार जेनेरेलखौ बोखारबाय। बेनि उनाव जों माने +91 कमा स्पेस 000 10ता होनांगोन। 10ता 0 लिरखांनायनि उनाव जों मा खालामनांगोन बेखौ अके होमबानिया +1आ एड जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों लोगोफोर आरो गोबां सर्ट ट्रिक्सनि थाखाय नेनानै थाथ'दों नोंथांमोना।